सयाबिन बाथोन, बानलु, सामब्राम, खारौ खान्दाय। नायदो। गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नै फुंनि जानाय जानोसैलाय। नैबे सयाबिन बाथोन, ओमफ्राय नैबे खारौ खान्दाय, नैबे आसार, नैबे सामब्राम, नैबे बानलु। नायलांबाय थादो आरो जाय दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बयबो साबस्क्राइब खालाम, फ्रेस जाबाय दं आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन। नै फार्स्ट बाइट बरिया। गोथावथारलै खारौ खान्दाया। बाथोनजों गोथाव जायो माथो। Boriah. खारौ खान्दाय।
लास्ट बाइट साबस्क्राइब खालामदो प्लिज बेलखौनो आसा खालामो नोंथांमोना बयबो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंनि इउटुब जौगानायाव मदद खालामगोन स' बेनोसै लोगोफोर नै लास्ट बाइट बेयो